नोंखौनो सानै सानै आलि खोनाय आंनि थालांलायदो दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सावन दाननि। लोगोफोर, दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि इन्जिफोरानो जादों जयन ब्रह्म आरो अनामिका बर'। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों BORO। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि ग्रुप डान्सारफोरनि मुंफोरानो जादों देबिका, बुबुलि, रनिमा, बर्नाली, मनिषा, प्रिया, मनिका, फुंखा, बिक्रम, चम्पा, दिगन्त। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांग्रो। बे भिडिअनि स्क्रिप्टआनो जादों रिंसार बसुमतारी आरो बे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों PG प्रितम। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रयेल बड' प्रडाक्शन हाउस प्रेजेन्ट। बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय नेक्स्ट भिडिअनि आपडेटआ थाबैनो फैगोन।